खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव बरायबाय। दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव नोंथांमोननि थाखाय हादोर नाङैनो मोन 9 रादाबफोरजों आं रमेन बर'। रङिया बनगावआव थानाय बंशीधर चौधुरी बड' हाई स्कुला बन्द खालामजानायनि लामायाव। 1980 मायथाइयावनो गायसनजानाय रङिया बनगावआव थानाय बंशीधर चौधुरी बड' हाई स्कुला दा बन्द खालामजानायनि लामायाव। मानोना थांनाय 7 जून खालाराव आसाम सरकारा थिरांथा लायो HSLC 2020 आव 0% मोननाय गोजौ फरायसालिफोरखौ बन्द खालामजोबगोन। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायनाय बादिब्ला आसाम नाङै गासै गं 17 फरायसालिफोरखौ बन्द खालामनायनि लामायाव। बे 17 फरायसालिफोरनि गेजेराव रङिया बनगावआव थानाय बंशीधर चौधुरी बड' हाई स्कुला थाफागोन। मानोना देग्लायनि 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बे फरायसालिनिफ्राय सासेबो फरायसाफोरा पास जानो हादिया। बंशीधर चौधुरी आंनि बिहावा बे स्कुलखौ दान होलांदोंमोन, ओमफ्राय आंनि बिखुनजोआबो माने इयावनो हेफाजाब दंफायो आरो। मख'नो गोनांदि 2018 मायथाइनि फेब्रुवारि मासाव बे फरायसालिखौ गुरकुसि बटिया बर' बिजों गोजौ फरायसालिजों सरजाबफानायनि हेंथायै एबसु आरो जायगानि रायजो राजाफोरा दुंहाव बिग्रायनायनि फिथाइ महरै 4 दाननि उनाव फिन फरायसालिखौ आगोलनि जायगासिम लांफिननाय जादोंमोन। फरायसालियाव फरायसाफोरनि आंखाल नुजाथिनायाव फोरोंगिरिफोरा गावसोरनि धोन बाहायनानैब्लाबो 10 किल'मिटार गोजाननिफ्राय दुवारकुसिनि 11 सा बर' फरायसाफोरखौ गारि भारा होनानै लांलाय लाबोलाय खालामनायनि खाबुबो खालामना होदोंमोन। नाथाय जोबनो गैयै नाजासेयावबो 11 साबो फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हायिया फोरोंगिरिफोरखौ साननायनि लैथोआव गब'होदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बनगाव गुदि फरायसालियावबो प्राय बर' बिजोंनि फरायसाफोरा गैलियाखौनो बुंजायो। बांसिन बिबांनि बिगोमाफोरा फरायसाफोरखौ असमिया बिजों नङाब्ला इंराजि बिजोंनि प्राइभेट फरायसालिफोराव मुं थिसनहैनायनि जाहोनाव बंशीधर चौधुरी बड' हाई स्कुला फरायसानि आंखालाव भुगिनो गोनां जादों। बे गामियाव थानाय गथ'फोरा बे स्कुलाव फरायना फराया? बबाव फरायनो थाङो? आच्छा, बेयाव खै घरसो दोङो बे गामियाव दा? 50 नेखि। जायनि जाहोनाव बे बाराव थाखो 10 आव मात्र 3ल' फरायसाफोरल' दङ। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार जिल्ला PJSCBM आफादा BTC बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनो गोसोखां बिलाइ गथायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पिपल जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट गुसुङै PJSCBM आफादा BTC इलेक्शनखौ थाबैनो खुंफुंनानै होनो आसाम बिसायख'थि आय'गनिसिम क'क्राझार जिल्ला बेंगिरि मानगोनां भास्कर फुकन बिथांनि आखायाव गोसोखां लाइखौ गथायो। थांनाय समबार सानजौफुनि समाव क'क्राझार जिल्ला मावख' PJSCBM क'क्राझार जिल्ला कमिटिनि सोद्रोमा गाहाय आफादगिरि मानगोनां सानसुमा नार्जारि, लेङाइ आफादगिरि फमेन बरगयारि, नेहाथारि नमल कुमार बसुमतारि, बोसोनगिरि फेतराज बसुमतारि, लेङाइ नेहाथारि शंकर बसुमतारि, रांखान्थि नेहाथारि जायख्लं ब्रह्म बिथांमोना जथाय गोसोखां बिलाइखौ जिल्ला बेंगिरिनि आखायाव गथायनानै होयो। बे गोसोखांलाइ गथायनाय हाबाफारिजों लोब्बा गोनां क'क्राझार जिल्ला पिपल जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आफादनि आफादगिरि मानगोनां सानसुमा नार्जारि बिथाङा फोरमायो दि थांनाय 4 एप्रिल दानाव जानो गोनां BTC बिसायख'थिया COVID-19 नि थाखाय लकडाउन जानायनि थाखाय जानो मोनासै। जिहेतु BTC ओनसोलाव COVID-19 नि गोहोमा एसेबां गोग्लैयाखै, बेनि थाखायनो BTC नि बिसायख'थिखौ थाबैनो खुंनांगौ होननानै दाबि खालामदों होनना फोरमायो। बाक्सा उदालगुरि गथि BTC এটা ঢৌ, এটা এনেকুৱা পৰিবেশ সৃষ্টি হৈছে যি পৰিবেশটো আমাৰ কাৰণে বহুত মানে হাৰ্মফুল। যি আমাৰ BTC কাউন্সিল ইলেকশ্যনটো 2 মাহ আগত হ'বলৈ লাগিছিল, এইটো হোৱা নাই, পষ্টপন কৰি ৰাখিলে। লং পেণ্ডিং এই অৱস্থাত এনেকুৱা যে এটা পৰিস্থিতি উঠিলে যে ছ'চিয়েল মিডিয়া বিভিন্ন পলিটিকেল পাৰ্টিৰ মাজত ইমান মানে বেয়াকৈ কথা বাৰ্তা, দ্য ৱাৰ অফ ৱৰ্ডছ, আৰু ইয়াৰ লগতে থ্ৰেটেনিং ইচ আদাৰ, এ কাইণ্ড অফ থ্ৰেটেনিং ফৰ লাইফছ। যিমান দিন নাকি ইলেকশ্যনটো পষ্টপন হৈ থাকিব, পেণ্ডিং অৱস্থাত হৈ থাকিব, ইমান দিনলৈকে সেই বিয়া পৰিৱেশটো আহিব। সেইকাৰণে আমি পিপল জইণ্ট একশ্যন কমিটি ফৰ বড়োলেণ্ড মুভমেণ্ট তৰফৰ পৰা আমি ইলেকশ্যন চিফ কমিশ্যনাৰ ডাঙৰীয়াক অনুৰোধ যাচিছোঁ যে যিমান পাৰে ইমান সোনকালে যেন কাউন্সিল অৰ্থাৎ BTC ইলেকশ্যনটো কৰি দিয়ে। क'क्राझारनिफ्राय बिनन्जन नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। मेट्रिक आनजादनि सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार दख'रा दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा बरायदों। 2020 मायथाइनि थांनाय फेब्रुवारि दानाव
सेवाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव जायफोर ब्रह्म भक्त बिजाथिया सेथि मासि लाना उथ्रिसार जानो हादों बिसोर भक्त बिजाथिफोरखौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार दखरा दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा बरायनाय जायो। थांनाय 5 जुलाइ रबिबार खालार खालि पूर्णिमा तिथिजों सरजाबफानानै मेहेरगोनां हाबाफारिजों बरायनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो आखान्थि फोरोंगिरि कर्ण हाजवारी आरो लोगोसेनो माननि आलासि महरै बाहागो लायो आखान्थि फोरोंगिरि बिरन बसुमतारी बिथांमोना। आलासि बिथांमोना बाहागो लाफैना फरायसा फरायसुलिफोरखौ माबोरैहाय गावनि बेसेन गोसा समखौ ओरैनो हगारालासेनो मोनसे गोग्गो राफोद फरायसा आरो जाफुंसार जाहैनो हायो बेफोरनि सायाव गुवारै फरायसाफोरनि सिगाङाव बुंथिनानै होयो। बे हाबाफारियाव जैग'नि बिबानखौ जायगानि दखरानि गाहाय फोसावगिरि अनसिं नार्जारी बिथाङा आजावनानै दैदेनलाङो। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दुलाराय बर' फरायसा आफादा दिल्ली इउनिट एबसुनि सायाव खेंफोरथिलाइ फोसावदों। थांनाय 6 जुलाइ खालाराव बे खेंफोरथिलाइखौ फोसावनाय जायो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव सोलिफुबाय थानाय नभेल कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव गोबां फरायसाफोरा दिल्लीनि राजथावनियाव थानाय फरायसालि फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालियाव मुं थिसननो थाखाय गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानायखौ नुनो मोननाय जादों होनना खेंफोरथिलाइयाव फोसावदों। दिल्लीनि राजथावनियाव फरायबाय थानाय फरायसाफोरखौ थांनाय 4 जुलाइ 2020 इं खालारखालि मोनसे हानजा दाना हेल्पलाइन नाम्बार होनो थाखाय बिथोन हरनाय जादों। बिथोन हरनाय बादिनो दिल्लीनि राजथावनियाव फरायबाय थानाय फरायसाफोरा गोदानै मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय गोनां हानजा दाना हेल्पलाइन नाम्बारखौ होदों। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। जोबथेनानै दोनजानाय कृषक मुक्ति संग्राम समितिनि आफादगिरि अखिल गगैनि देहाया गाज्रि हालोदनि फारसे हान्थिदों होनना खौरां गोसारदों। KMSSनि आफादगिरि बिथाङा जोबथेसालियाव 7 मास जाबाय जोबथेना दोनजानाया। का बिग्रायखांनायाव मैखोम बिफान लानाय KMSSनि आफादगिरिया दा जोबथेसालिनि आलासि जानानै दं गोबाव समनिफ्रायनो। खौरां गोसारनायनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांनि देहाया दा बे समाव जोबोद गाज्रि फारसे थांदों। एखे का बिग्रायनायाव गुबुन गासैबो बिग्रायारिफोरा दा बे समाव लकडाउननि नियम मानिनानै दङ गावबा गावनि आंगो न'आव। नाथाय जोबथेसालियाव 7 मास हमनानै जोबथे जानानै दङ खालि अखिल गगै आरो बिथांनि लोगो बिग्रायारिफोरा। नाथाय मानो अखिल गगैयाल' गुबुनफोरा मानो नङा गोबां असमिया सुबुंफोरनि गोसोआव सोंथि सिखारदों। उनफिथाय महरै जानो हागौ गोबांनि गोसोआव गोबां सोंथि। सुबुंखान्थि हादोराव अखिल गगैया थारने नंखाय। गोबाङानो दा बुंनो नागिरो अखिल गगैजों जा जाथाया जागासिनो दङ बे अन्याय आरो सहायथावि। अखिल गगैनि अनसायग्राफोरा बिथांनि गाज्रि देहानि नंगुबै फाहामथाय होनो सोरखारनिसिम दाबि दैखांदों। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। कलेज आरो सोलोंथायारि फसंथानफोराव एन्ड अफ टार्म आनजादफोरखौ खुंनो हासिगोन होननानै मिरु नखर बिफाना फोसावदों। थांनाय मार्च दाननिफ्रायनो लकडाउननि थाखाय खुंनो हायो एन्ड अफ टार्म आनजादफोरखौ गासै नांगौ रोखोमनि रैखाथि राहाफोरखौ आजावनानै खुंनो हानाय जासिगोन होनना UGCआ गोदानै गाइडलाइन्स फोसावबाय। नखर बिफाना लिरबावदों दि आनलक 2नि गासैबो रेस्ट्रिक्शनफोरा बोखार जाखांनायनि उनाव गोलाव सम दिन्दां जानानै थानाय आनजादफोरखौ खुंनो हानायनि पारमिसन होबाय। फाइनेल टर्म आनजादफोरखौ UGCनि गाइडलाइन्स आरो एकाडेमिक फानजामुथि आरो नखर मिरु सावस्रि बिफानजों गनायथि होजानाय स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडिउर बायदियै खुंथारनांगोन होननानै लाइजामाव लिरनाय जादों। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। सब आनजादनि फिथाइया मोनफैयागौमानि इउक' बेंक आरो सेन्ट्रेल बेंक माजबाट ब्रान्चआ बन्द थाजोबगोन। इउक' बेंक आरो सेन्ट्रेल बेंक माजबाट ब्रान्च गासैबो बेंक मावदांसाफोरनि कर'ना भाइरास आनजादनि थाखाय स्वब बुथुमनाय जादों। स्वब टेस्टनि फिथाइया मोनफैयैसिम मख'नाय गंनै बेंकफोरा बन्द थागोन होननानै ब्रान्च मेनेजार बिथाङा मिथिनो होदों। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। BTAD ओनसोलनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी नदियापारा गामिया दैबानानि सिङाव। बावैसो सिगां गोबारै अखा हानायनि जाउनाव बिजनी नदियापारा गामिनि गोबां नखरफोरा दैनि सिङाव थाङो। बे नुथाया जाबाय बिजनी नदियापारा गामिनि नुथाय। बिजनी साब डिभिजननि सिङाव थानाय बे गामिनि दैबानाखौ बिजनी दखरा एबसु आरो बड'लेण्ड रादाबनि खौरांगिरिफोरा नायदिंहैयो होनना मिथिनो मोननाय जादों। दैबानानि जाहोनाव गाबिया दैमानि महर लानाय नुनो मोननाय जादों। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां।
बरपेटा धान भान्डारनि दालाङा फोथैनायनि खैसारनि महर लाबाय दालां नङा जेन फोथैनायनि खैसारसो सामफ्रोमबो जादोंसो जाब्रबथाय नंगौ नैबे नुथायखौ नोजोर खालाम बे दालांनि लामानि खावसे बाहागोनि हाया खुरखा लांनायनि जाउनाव दालाङा जेन फोथैग्रा खैसारसो महर लाबाय बे लामाजोंनो रोजा रोजा मानसिफोरजों लोगोसे रोजा रोजा फरायसाफोरा थांलाय फैलाय खालामो नाथाय जायगायारि बिधायकनि मेगनाव दासिमबो बे दालांनि नोजोरा गोग्लैयाखै निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।